देग्लायनि बोसोरावथ' बिराद मोजाङै खुंफुंनो हाबाय बिराद गोजोननाय मोन्दों बेयाव गोबां मानसिफ्रानो जोंखौ सापर्ट खालामफैदों बिनि थाखायनो रायजोफोरनिसिम फार्स्ट अफ अल रोजा रोजा साबायखर आरो फैबाय थानायावबो जोङो जेसेबां हायो बेनिफ्राय साबसिन जोङो नाजालांबाय थागोन बेयावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था जोंनि बर' हारिनि थाखायनो जोङो मावगासिनो दङ जोंनि कालचारखौ एसे जौगालांनो थाखाय बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जोंना साननिफ्रायनो जादों लांदां बैसागु बादिलायनाय आरो देमसि मोसालायनाय बादिलायनाय दङ आरो बेजों लोगोसे खेला बायदिसिना बिदि होदों आरो दायो बेवहाय कालचारेल नाइटबो जानो थांगासिनो दङ देग्लायनि बोसोरावथ' बिराद मोजाङै खुंफुंनो हाबाय बिराद गोजोननाय मोन्दों बेयाव गोबां मानसिफ्रानो जोंखौ सापर्ट खालामफैदों बिनि थाखायनो रायजोफोरनिसिम फार्स्ट अफ अल रोजा रोजा साबायखर आरो फैबाय थानायावबो जोङो जेसेबां हायो बेनिफ्राय साबसिन जोङो नाजालांबाय थागोन बेयावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था जोंनि बर' हारिनि थाखायनो जोङो मावगासिनो दङ जोंनि कालचारखौ एसे जौगालांनो थाखाय बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जोंना साननिफ्रायनो जादों लांदां बैसागु बादिलायनाय आरो देमसि मोसालायनाय बादिलायनाय दङ आरो बेजों लोगोसे खेला बायदिसिना बिदि होदों आरो दायो बेवहाय कालचारेल नाइटबो जानो थांगासिनो दङ देग्लायनि बोसोरावथ' बिराद मोजाङै खुंफुंनो हाबाय बिराद गोजोननाय मोन्दों बेयाव गोबां मानसिफ्रानो जोंखौ सापर्ट खालामफैदों बिनि थाखायनो रायजोफोरनिसिम फार्स्ट अफ अल रोजा रोजा साबायखर आरो फैबाय थानायावबो जोङो जेसेबां हायो बेनिफ्राय साबसिन जोङो नाजालांबाय थागोन बेयावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था जोंनि बर' हारिनि थाखायनो जोङो मावगासिनो दङ जोंनि कालचारखौ एसे जौगालांनो थाखाय बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जोंना साननिफ्रायनो जादों लांदां बैसागु बादिलायनाय आरो देमसि मोसालायनाय बादिलायनाय दङ आरो बेजों लोगोसे खेला बायदिसिना बिदि होदों आरो दायो बेवहाय कालचारेल नाइटबो जानो थांगासिनो दङ देग्लायनि बोसोरावथ' बिराद मोजाङै खुंफुंनो हाबाय बिराद गोजोननाय मोन्दों बेयाव गोबां मानसिफ्रानो जोंखौ सापर्ट खालामफैदों बिनि थाखायनो रायजोफोरनिसिम फार्स्ट अफ अल रोजा रोजा साबायखर आरो फैबाय थानायावबो जोङो जेसेबां हायो बेनिफ्राय साबसिन जोङो नाजालांबाय थागोन बेयावहाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामबाय था जोंनि बर' हारिनि थाखायनो जोङो मावगासिनो दङ जोंनि कालचारखौ एसे जौगालांनो थाखाय बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जोंना साननिफ्रायनो जादों लांदां बैसागु बादिलायनाय आरो देमसि मोसालायनाय बादिलायनाय दङ आरो बेजों लोगोसे खेला बायदिसिना बिदि होदों आरो दायो बेवहाय कालचारेल नाइटबो जानो थांगासिनो दङ